Happy New Year. आंनो कमला हरदानै अनजिमाया पकरि जाहोबाय साहाबो लोंबाय जोङो लादाबारियाव थांनायमोन आङो आबौमोननियाव थांनायमोन बाय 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 लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय आरोना दिनैथ' निउ इयारनि 1 तारिख नालाय जानुवारिनि 1 तारिख ओमफ्राय आं दाखालि बावै दोनस्रियाव थांनाया बेयावहाय दिनै मानसिफोरा सोरबा सोरबि गारि लानानै पिकनिक जाहैदों आरो ओरैनोथ' बियो पिकनिक जाग्रा जायगाखा ओमफ्राय बेयावनो जोङो एसे बेरायनो थांनो नागिरदों ओमफ्राय देग्लायसो फार्स्ट जादों नालाय बे जायगाया पिकनिक जानाय मानाय ओमफ्राय बेसेबां मानसि पिकनिक जाहैदों मादों बबेनि जादों मा गारि लानानै थांदों बेफोरखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिहैनोसै लोगोफोर दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय था अब्लालाय बे मुथुआसो माखौबा बुंगोन नामाथाय उन फायफाबाय थादों बुङा दे लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो नै थांसै सेन्देलफोरखौ सिङाव फैना गालांनांगौ सिखाव फैदों ओरैनोबा सेन्देलफोरखौबो लांनो हागौ दैलाय ताला दंखायो जाहा माबा बेखौ हासिबाय आरो बेखौ खेवहरनो खस्थ' जायो होननानै ओरै बिथिं मारिबा बेखौ खेवजासिगोन बिथिं मारिबा खेवजासिगोन नै मेट्र' तालाया बेयावसो गाखोनोसै ना माबा मबाइल नैबे औवानि दालांखौ बानायनाया बिसोर नै बे आरो नैबे चेयारमेन बिसोरनि थाखायनो जादों आरोना बे दालाङा ओमफ्राय आरो दंबावो आरोना साफा सानै ओमफ्राय मेनाथ' बिसोरनो आरो बिराद मोजां बानायनानै होबाय बे दालांनि थाखायनो मानसिफोरा बेयावहाय पिकनिक जानो फैयो बेरायनो फैयो नाबाथ' बिराद दरसिसिसोमोन बे जायगाया लोगोफोर गिथावना बायदिसोमोन आरोना रावबो हारसिं हाला फैयामोन बेयावहाय Ya, piknik जानो फैबाय आरो ना दे बे हाद्रि जाहोबायलै नोंसोरखौ दे जोंबो बिख्राम अनजिमा बसुमतारिनि ना सार ओके बाय दे लाजिदोलै नै लोगोफोर बेयावहाय बिबारबो गायहांबाय दाखालि आं खनसे फैबाथ' बेयाव बिबार गायनाय गैयामोन माला गायखोथाय गायहांना दोनदों आरोना मा नाम खोन्था दे फैलायनो नानिनिया दे जाबाय दे नै लोगोफोर बेयावहाय गाबोन प्रग्राम जागोननो ओमफ्राय नै टेन्ट हाउस बानायगासिनो आरोना बक्सफोराबो लाबोखाजोब्बाय नै सिंगार फायोनो सोरबा सोर सिंगार हायगोन बाप रे परिबा मानु खरसे আমাৰ তাত বিয়া নাই নহয় मा जागोन
Nabita, मा खबर? हा? मा खबर? मा खबर? दे खिथादो। मोजां बेरायनो फैदो। नोंनिया मा नाम? रंगिना बसुमतारी। जोङो बेयाव फैनानै साहा लोंबाय, दावदै जाबाय, दै लोंबाय, गुगुनि जाबाय आरोना ओमफ्राय दायो थांफिननांसिगोन। प्रग्रामाथ' गाबोनसो दङ नालाय गाबोन फैनाय मोनबा बायदिसिना देखायनो हागौमोन आरोना सोरबा सिंगारफोरबो फैगोननो मोजां मेथाइ खननाय देखायनो हागौमोन र' गाबोन फैनाय जायोबा फैफिननोसै बिराद मानसिफोर पिकनिक जाफैदों दिनै बिराद मोजां जायगाया बेरायनो लोगोफोर आं थाबायलांनिनो नों भिडिअ लानो गोदान बोथोर